गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बयबो नायलायदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालायदो। बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो। दिनैनि भिडिअआ जाहैगोन ब्लगिं टाइपनि। जों हाग्रायाव मैगं लायनो थांदों, बेयावनो भिडिअ खेबनाय जाहैदों। बयबो नायलायबानो जाहैबाय माबायदि मैगंआ, हाग्रानि मैगंआ, हाग्रायाव मैगं मोनो, नायलांबानो जाहैबाय। थांगासिनो दङ जोङो गासिबो। लामाया गोजानथार, थांगासिनो जोङो सौहैगोन थाबैनो एसे। फाग्लासो आंहा दाख्लै खेबसे थांनायाव बे दालाङाव नोगोद गोग्लैजानो गिदों। माबायदिखा दालाङा, नुवाखै नायलाय। नै जोङो हाग्रा मोनफैबाय, थांगासिनो दङ। मोननो बारा गोजान गैला, सौफैथारनोसै। लामायानो गाज्रिथार, हाग्रायाव एकदमबारे गोजौ गाहाय बारल' बुरल'। नायलांदो, नै थांगासिनो जोङो। नायलांबाय थाबानो नुलांगोन। बयबो नायलांबाय थाबानो जाहैबाय। एसे सिनारिफ्रा साफा साफा नुदों मोजाङैनो, नाथाय थांनोबा नोगोद खस्थ' नांगौ। एकदमबारे लामायानो लाजाखाया, बारल' बुरल', बारल' बुरल'। जेराव गोजाननि हाजोखौ समान नुहुरो, खाथियाव थांबा खुथ्रु खाथ्रा होननाय बिदिनो हाग्रायाव थांबाबो नोगोद खस्थ'। कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय माबायदि मोनदों भिडिअखौ। साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो, जाहाथे मोजां मोजां भिडिअफोर थाबनो सहैनाय बायदियै आङो थाब थाबनो मोजां मोजां भिडिअखौ लानानै फैनो हायो। जाहाथे भिडिअखौ बयबो नायनायजों लोगोसे साबस्क्राइब खालायदो आरो आंनि गोसोआबो थुलुंगाखांनायजों लोगोसे भिडिअखौनो थाब थाब लाबोनो हायो। नै जोंहा मोनफैबाय मैगं खानो जायगायाव। मैगं खानायनि सिगां जानानै लाग्रोनायासो सिगां जाहैबाय लोगोफोर। जाखांनायनि उनावसो खानोसै। ओंखाम जाखांबाय, जाखांनानै खानो थांगासिनो दं जों नै। खानो थांगासिनो। नै मैगंआ बेनो, जों खानो फैनाया। माबायदि मैगंखौ नुनानै नै बेनो। माबायदि नुखो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। दासान्दि बारा बिबाङा एसे खम। दा ओंखारबाङाखै, माने एसे मास मोनसेसोनि उनावसो एसे बुरजा मोननाय जाहैगोन। दासान्दि हाग्रा सावनायफ्राबो खम। नै जोंहा खाखांबाय, थांनोसै।